खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिखा नार्जारी दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफोराव दङ। मसलपुराव माइनाव ब्रह्म मुंनि आइजोआ रां ट्रेडिंनि मुङाव थगायनानै रां जाख्ल'नायनि अजद। आईआईटी गुवाहाटीआव सासे फरायसाया गावखौनो फोथैनानै लादों। गणसुरक्षा पार्टीआ बीपीएफजों लोगो जानानै बिसायख'थि गेलेनो थियारि बुंदों नबकुमार सरनिया। सिलसाख' बिलोआव होखारजानायफोरनो रां अनसुंथाइ होनो गिबि मन्थ्रिया खोथा होदों। डिउटियाव सांग्रांथि गैयैनि थाखाय जरहाटआव असिखौ सासपेन्ड। ब्रह्मपुत्र दैमायाव सासे लाइमोननि जिउ खहा। गगामुगाव नामखरनि प्रसाद जानायनि उनाव सा 100निबो बांसिन सुबुंनि देहाया जब्रायाव। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। आसामाव रांनि ट्रेडिं खालामनानै कौटि रां जाख्ल'नायनि बारहावाया गोख्रै बारबाय थानाय समावनो बाक्सानि मसलपुरावबो ट्रेडिंनि मुङाव रां बाहायगिरिफोरनिफ्राय नोगोद रां लानानै दान मोनफ्रोमावबो रां बाहायगिरिफोरनो नोगोद रांनि जौखोन्दो मुलाम्फा होगोन होननानै रां थगायनाय जाख्ल'नायनि जाथाया सोराङाव फैदों। बाक्सा जिल्लानि मसलपुर पुलिस थानानि बेन्दोङाव थानाय पसिं बांनाबारि गामिनि माइनाव ब्रह्म मुंनि सासे आइजोआ ट्रेडिंनि मुङाव रां बाहायगिरिफोरनिफ्राय नोगोद रां लानानै दान मोनफ्रोमावबो रां बाहायगिरिफोरनो जौखोन्दो मुलाम्फा होनायनि मुङाव लाख कौटि रां थगायना जाख्ल'नाय जाथाया सोराङाव फैदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय 8 बोसोरसो सिगांनिफ्रायनो मसलपुर पुलिस थानानि सिङाव थानाय पश्चिम बांनाबारि गामिनि माइनाव ब्रह्मआ गुबुन थाखोनि 8,000निबो बांसिन सुबुंफोरनिफ्राय ट्रेडिंनि मुङाव नोगोद 100 कौटि रां लानानै थांनाय 2-3 दान सिगांनिफ्रायनो न'निफ्राय बबेयावबा खारखुमानानै दं होननानै मिथिनो मोननाय जादों। माइनाव ब्रह्मआ खारखुमानाय जाथायनि उननिफ्रायनो ट्रेडिंआव रां बाहायगिरिफोरनि गेजेराव मोनसे जिंगानि बार बारनायखौ नुनो मोननायजों लोगोसेनो रां बाहायगिरिफ्रा रां लानानै खारग्रा माइनाव ब्रह्मनि हेंथायै मसलपुर पुलिस थानायाव केस थिसननाय जादों होननानै खौरां मोननाय जादों। सा गुवाहाटीआव थानाय आईआईटी गुवाहाटीआव फिन आरोबाव बीटेक 3थि बोसोराव फरायबाय थानाय उत्तर प्रदेशनि सासे फरायसाया गावखौनो फोथैनानै लादों। समबारखालि फुंनि समाव आईआईटी गुवाहाटीनि ब्रह्मपुत्र हस्टेलाव गावनि रुमावनो थैनानै थानाय हालोदाव बोखांनो हादों। थैनाय फरायसानि मुंखौ 21 बोसोर बैसोनि बिमलेश कुमार होनानै सिनायथि होदों। बे दुखुनांथाव खौरांखौ मोननानै आथिखालाव आईआईटी गुवाहाटी केम्पासाव बयनिबो मोखाङा सोमखे जादों। मानो होनोब्ला अखाफोर दानसेनि गेजेराव बेयो नैथि खेब गावखौनो फोथैनानै लानाय जाथाय। थांनाय 9 आगस्टआव उत्तर प्रदेशनिनो सावमिया मुंनि एमटेकनि फरायसाया दिसां हस्टेलाव फासि नांनानै गावखौनो फोथैनानै लादोंमोन। बाक्सा जिल्लानि धमनायाव दिहिरा ब्लक गणसुरक्षा पार्टीनि बानजायनायाव राजखान्थि दोलो गणसुरक्षा पार्टी एबा जीएसपीनि समबारखालि मोनसे गिदिर सुबुं सांग्रांथि मेल जानानै थाङो। दिहिरा ब्लक जीएसपीनि आफादगिरि चन्द्रमोहन हालयनि मेल सामलायनाय बे हाबाफारियाव गणसुरक्षा पार्टीनि आफादगिरि एबा क'क्राझार लकसभा बियाबनि बारग' एमपि नबकुमार सरनियाया बाहागो लानानै रायजो राजाफोरनि सिगाङाव गोबां गोनां बिबुंथि लाखिनायखौ नुनो मोनो। लोगोसेनो खौरांगिरिनि मोगा-मोगियाव बुंदोंमोन दि गणसुरक्षा पार्टीआ फैगौ बिटिसि बिसायख'थियाव हाग्रामा महिलारि दैदेननाय बीपीएफ दोलोजों लोगो जानानै बिसायख'थि गेलेनो थियारि, जुदि हाग्रामा महिलारिया गनायथि होयोब्ला। मानो होनोब्ला हाग्रामा महिलारिया राजखान्थियाव दायो गोबां बोसोर बैसो जाबाय आरो जीएसपी आरो बीपीएफ दोलोआ लोगो जानानै बिटिसिआव बिसायख'थियाव बाहागो लानानै सरकार दायोब्ला
BTCआव गासैबो थाखोनि जौगानाया फैगोन होननानै फोरमायो आरो बुंबावो दि जों सिगाङाव UPPL जों दङमोनब्लाबो नाथाय प्रमद बर'नि समाव जाख्ल'नाय जादों। दा जुदि जों GSP BPF लोगो जानानै फैबाय थानाय BTC काउन्सिल बिसायख'थि गेलेयोब्ला मोन 20निबो बांसिन मासि देरहानो हागोन होननानै दाबि दैखाङो। आरोबाव GSP आरो BPFनि गेजेराव लोगो जानायखौ लानानै सावरायबाय थानाय जादों होननानै फोरमायो। गुबुन फारसे गणसुरक्षा पार्टीनि सासेल' MCLA कन'श्याम दासआ बुंदोंमोन दि जोंखौ सिगाङाव हमथानानै दोननाय जादोंमोन आरो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो प्रमद बर' BTCआव सोरखारनि बाहागो बानायदोंमोन। नाथाय आंखौ सोरखार दानाय समाव लाफानानै इयुनाव आंनि मावफुं सोद्रोमा बिबानखौ बोखारनाया मोनसे जोबोद मुगैथाव आरो फोथायखेबस' जादों। सरखार दानाय समावब्ला आंनि गोनांथि जादोंमोन नाथाय दा आंनि गोनांथि गैया होननानै फोरमायो। बेनिखायनो जों GSPआ BPFजों सावरायज्लायनायनि गेजेरजों सिगांलांगोन होननानै समायखिरा लाबाय। बे सुबुं सांग्रांथि गौमायाव मिरु GSP दोलोनि गोबां दैदेनगिरिफोरजों लोगोसे गुबुन गुबुन जिल्ला आरो ब्लक लेभेलनि दैदेनगिरिफोरखौ बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। थांनाय बोसोर 2023 मायथाइनि सेप्तेम्बर दानाव सिलसाख' बिलोआव होखारजानाय नखरफोरनो रायजो सोरखारा रांनि अनसुंथाइ होनो थाखाय गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खोथा होदों। जायफोरा RCC पाक्का न' दङमोन बिसोरनो 10 लाख रां, आसाम टाइप पाक्का न' दङमोन बिसोरनो 5 लाख रां आरो जायफोरा कासा न' दङमोन बिसोरनो 1 लाख रां अनसुंथाइ एबा खहा सुफुंनाय होगोन होननानै खहा जाजानाय नखरफोरनि गायत्री बरि मुंनि सासेया बुंदों। रबिबारखालि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ लोगो हमहैनानै सिलसाख' बिलोआव होखारजानाय नखरफोरनि सोद्रोमाफोरा लोगो हमहैनानै खहा सुफुंनो खावलायदोंमोन। डिउटियाव सांग्रांथि गैयैनि थाखाय जरहाटआव OCखौ सासपेन्ड खालामदों। खर'सा आसामनि जरहाट जिल्लायाव जालुखनि बारि पुलिस थानानि बिबानाव थानाय अफिसार एबा OCखौ गावनि बिबानाव सांग्रांथि गैयैनि दायाव सासपेन्ड खालामनाय जादों होननानै मिथिहोदों। सासपेन्ड खालामजानाय OCनि सिनायथिखौ चन्द्र नियक होननानै मिथिनो मोननाय जादों। सनिबारनि मोनायाव जानाय मोनसे लामा जाब्रबथायखौ बिथा खालामनानै बे OC चन्द्र नियकनि हेंथायै राहा लानाय जादों होननानै जरहाट पुलिसनि सुलुङाव फोरमायदों। जरहाट जिल्ला पुलिस सामलायगिरि एबा ASPआ बिथोन जारि खालामनायनि उनाव जालुखनि बारि पुलिस थानानि OC चन्द्र नियकखौ सासपेन्ड खालामनाय जादों। ब्रह्मपुत्र दैमायाव सासे लाइमोननि जिउ खहा। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला साहिल मुंनि सासे सेंग्राया रबिबारखालि बेलासिनि 4 रिंगासोआव ब्रह्मपुत्र दैमायाव सानस्रिनो थाखाय उजान बाजार घाटआव थांदोंमोन। खौरां मोननाय बायदिब्ला सेंग्रानि सिनायथिखौ उजान बाजार रेलवे लाइन ओनसोलनि थागिरि साहिल आली होननानै मिथिनो मोननाय जादों। बे जाथायनि उनाव जायगानि पुलिसआ स्टेट डिजास्टार रेसपन्स फर्सनि हेफाजाबजों गोमानाय लाइमोनखौ रैखा खालामनो थाखाय थाद'नाय गैयै नागिरनाय हाबाफारिखौ जागायदोंमोन। बे गोख्रों अपारेशननि उनाव मैया समबारखालि फुङाव साहिल आलीनि गोथै सह'खौ बोखांनो हादोंमोन। गगामुगाव नामखरनि प्रसाद जानानै सा 100निबो बांसिन सुबुंनि देहाया जब्रायाव गोग्लैदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला आसामनि गगामुगाव बरदै सुतियाखारि नामखराव मोनसे धोरोमारि हाबाफारि जादोंमोन। बेवहायनो गोबां सिबियारिफोरा नामखराव गोथार प्रसाद होनो थाखाय ज' जादोंमोन। मिथिनो हानाय बायदिब्ला प्रसादखौ जाग्रा गोबां सुबुंफ्रानो प्रसाद जानायनि उनावनो बेराम जायो आरो 100निबो बांसिन सुबुंफ्रा फुड पयजनिंआव गोग्लैदों। जायनि जाहोनाव डायरिया, गोबानाय, लोमजानाय, गोब्राब लैखोनफोरखौ नुनो मोन्दों होननानै मिथिनो हादों। बे जाथायनि उनाव गगामुगनि मोनसे मेडिकेलनि टीमआ नामखराव सौहैनानै जब्रायाव गोग्लैनाय सुबुंफोरखौ फाहामथाय होयो होननानै सुलुङाव फोरमायदों। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।